हे गाइस, आं नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाहैबाय आसाम हिस्टोरी एबा आसामनि जारिमिन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। आं बिदिनो गासैबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना भिडिअखौ गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, बबे बोसोराव चुकाफाया चराइदेवआव आहम रायजो गायसनदोंमोन? अप्शन ए आव दङ 1228, अप्शन बी आव दङ 1250, अप्शन सी आव दङ 1253, अप्शन डी आव दङ 1288। नोंथाङा आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगांनो राइट एन्सारखौ दिहुननो नाजा, मानोना नोंथांनि गोसोआव बेसेबां एन्सार कुइसनफोरा दङ बेखौ नायनो नाजा। अब्ला नाम्बार 1 कुइसननि एन्सारा जागोन अप्शन सी। 1253 मायथाइयाव चुकाफाया चराइदेवआव आहम रायजो गायसनदोंमोन। नाम्बार 2 कुइसन, माब्ला पथारु घाटनि बिग्रायनाया जादोंमोन? अप्शन ए आव दङ 1898, अप्शन बी आव दङ 1894, अप्शन सी आव दङ 1688, अप्शन डी आव दङ 1571। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी। 1894 मायथाइयाव पथारु घाटनि बिग्रायनाया जादोंमोन। नाम्बार 3 कुइसन, गाहायाव होनाय सोर कच राजानि दारै कामाख्या थानसालिखौ फिन थिननायाव लुफिननाय जादोंमोन? अप्शन ए आव दङ रुगुदेव, बी आव दङ बिश्वसिंह, सी आव दङ रुद्रसिंह, डी आव दङ नरनारायण। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी। बिश्वसिंहनि फिसाज्ला नरनारायणआ 1565 मायथाइयाव फिन लुफिनदोंमोन। नाम्बार 4 कुइसन, रंघरखौ सोरनि रायजो खुंथाय समाव लुनाय जादोंमोन? अप्शन ए आव होनाय दङ प्रमत्त सिंह, बी आव दङ रुगुदेव, सी आव दङ रुद्रसिंह, डी आव दङ बिश्वसिंह। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए, प्रमत्त सिंहनि रायजो खुंथाय समाव रंघरखौ लुनाय जादोंमोन। नाम्बार 5 कुइसन, आहम रायजो खुंथाय समाव रांखावरि एबा मुद्रानि महरा माबायदिमोन? अब्ला बेयाव अप्शन होनाय दङ ए आव बर्ग, बी आव दुलुर, सी आव आखान्थि 3, डी आव आखान्थि 8। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी, आखान्थि 8। नाम्बार 6 कुइसन, महाभारतनि गुबै मुङा मा? अप्शन ए आव दङ गीता, बी आव दङ बृहत कथा, सी आव दङ जया संहिता, डी आव दङ काव्यमाला। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन जया संहिता, अप्शन सी। अब्ला फैदो एसे नायनोसै जया संहितानिफ्राय महाभारत माबायदि मुं जाखो। महाभारतनि अरिजिनेल भार्सना जाहैबाय जया संहितामोन। अरिजिनेल इपिकआव गासै 8800 ता श्लकफोर दङ आरो बिखौ जया होनना बुंनाय जादोंमोन। बिनि उनाव सोलायनानै विजया होननाय जादोंमोन, नाथाय उनथाराव बिखौ फाइनालाव महाभारत होननाय जादोंमोन एबा दोननाय जादोंमोन। नाम्बार 7 कुइसन, नीतिपालआ बबे बंसनि राजामोन? अप्शन ए आव होनाय दङ कमतापुर, बी आव दङ चुटियाफोर, सी आव दङ आहम, डी आव दङ कछारी। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी, नीतिपालआ चुटियाफोरनि जोबथा राजामोन।
नैतिपाल एबा नित्यपाला सुतियाफोरनि राजामोन। बियो सुतियाफोरनि जोबथा राजामोन। 1376 मायथाइयाव आहम राजा चकापाखौ सुतिया राजानि दारै बुथारनाय जादोंमोन। बिनि उनावनो सुतिया आरो आहमफोरनि गेजेराव बिग्रायखांनाय जादोंमोन। गोबांबार नाजानायनि जाहोनाव आहमफोरा सदियायाव हाबफैदोंमोन। 1522 आव आरो बिनि उनाव सुतिया राजा नीतिपालखौ बुथारदोंमोन। अब्ला नीतिपाला सुतिया बंशनि राजामोन। नम्बर 8 कुइसन। गाहायाव होनाय सोरखौ गजपति होननाबो मोनथिनाय जायोमोन? अप्शन ए आव दङ रुद्र सिंह, बि आव दङ प्रताप सिंह, सि आव दङ रुगदेव, अप्शन डि आव दङ विश्व सिंह। विश्व सिंहआ अप्शन डि जानांगौमोन, सरि टाइपिं मिस्टेक जादों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन प्रताप सिंह, अप्शन बि। प्रताप सिंहखौ गजपति होननाबो मोनथिनाय जायोमोन। 9 नम्बर कुइसन। कचफोरनि रांखावरि महरा मा बायदिमोन? अप्शन ए आव दङ दुलुर, अप्शन बि आव दङ बर्ग, अप्शन सि आव दङ लावजें, डि आव दङ समान आखान्थि। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन दुलुर, अप्शन ए। नम्बर 10 कुइसन। सोर आहम राजाया उमानन्द थानसालि एबा मन्दिरखौ लुदोंमोन? अप्शन ए आव दङ गदाधर सिंह, बि आव दङ प्रताप सिंह, सि आव दङ रुद्र सिंह, डि आव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए। गदाधर सिंहआ उमानन्द थानसालिखौ लुदोंमोन। बेसेबां मायथाइयाव? 1694 CE आव लुनाय जादोंमोन। राजा गदाधर सिंहनि बिथोनाव बरफुकन गरगया हन्दिकयनि दारै। नम्बर 11 कुइसन। सोर राजानि बंस'आ माइबंआव बिसोरनि राजथावनि बानायदोंमोन? अप्शन ए आव दङ कच, बि आव दङ कछारी, सि आव दङ बर्मन, डि आव दङ सुतिया। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि। कछारी राजानि बंस'आ माइबंआव बिसोरनि राजथावनिखौ बानायदोंमोन। आरो नोंथाङा बिदिनो आरो गोबां भिडिअ नायनो थाखाय आंनि डेसक्रिपसनखौ चेक खालामनो हागोन। आं डेसक्रिपसनाव माखासे लिंकफोर होनानै दोनदों। नम्बर 12 कुइसन। साधनिया सोरनि जोबथा रानिमोन? अप्शन ए आव होनाय दङ कछारी, बि आव दङ पाल, सि आव दङ सुतिया, डि आव दङ कच। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि। साधनिया सुतियाफोरनि जोबथा रानिमोन। सती साधनिया सुतियाफोरनि जोबथा रानिमोन। बियो राजा धर्मध्वज पालनि फिसाजोमोन। सदियायाव जोनोम जादोंमोन आरो नीतिपालजों हाबा जादोंमोन। 1524 मायथाइनि 21 एप्रिलाव चन्द्रगिरि हाजोनिफ्राय बारजुमना गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। नम्बर 13 कुइसन। बबे बोसोराव आसामाव चिफ कमिशनारशिप बानायनानै होदोंमोन? एबा मा होनना बुंदों? बबे बोसोराव आसामाव चिफ कमिशनारशिप इन्ट्रडिउस खालामनाय जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए आव होनाय दङ 1826, बि आव दङ 1833, सि आव दङ 1874, अप्शन डि आव दङ 1857। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि 1874। नम्बर 14 कुइसन। सुतिया रायजोनि गिबि राजथावनिया बबेमोन? अप्शन ए आव होनाय दङ गुवाहाटी, अप्शन बि आव होनाय दङ हालापुरा, सि आव दङ सदिया, डि आव दङ स्वर्णगिरि। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि
अब्ला फैदो मायथाइखौ एसे नायनानै लानोसै। स्वर्णगिरियाव चुटियाफोरा 1187 निफ्राय 1225 सिम राजथावनि बानायदोंमोन आरो बिनि उनाव सोलायनानै रत्नपुराव 1225 निफ्राय 1248 आरो बिनि उनाव सदियायाव 1248 निफ्राय 1524 सिम बानायदोंमोन। नेक्स्ट नम्बर 15 कुइसन उदांस्रि जोबथा आहम राजाया सोरमोन? अप्शन ए आव होनाय दङ जगेश्वर सिंह, बि आव दङ कमलेश्वर सिंह, सि आव दङ चन्द्रकान्त सिंह, डि आव दङ पुरन्दर सिंह। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि। पुरन्दर सिंहआ आहमफोरनि उदांस्रि समनि जोबथा राजामोन। नाथाय जोंहा आहमफोरनि जोबथा राजा होनना बुङोब्ला पुरन्दर सिंहखौसो मोनथियो। पुरन्दर सिंहआ आहमफोरनि जोबथा राजामोन, नाथाय पुरन्दर सिंहआ ब्रिटिशनि सिङावसो राजा जादोंमोन। बेनिखायनो कुइसना मा होनदो उदांस्रि जोबथा आहम राजा माने उदांस्रिनि आहम राजा या जाहैबाय उदांस्रिनि आहम राजाया जाहैबाय जोबथा राजाया चन्द्रकान्त सिंह। आरो ओरैनो बिदिनो आहमफोरनि जोबथा राजा होनोब्ला जों पुरन्दर सिंहखौ मोनथियो। नम्बर 16 कुइसन उदांस्रि सोमावसारनाय समाव आसामाव गायसंनाय स्वराज पार्टीनि आफादगिरिया सोरमोन? अप्शन ए आव होनाय दङ गपिनाथ बरदलै, बि आव दङ तरुणराम फुकन, सि आव दङ बिष्णुराम मेधि, डि आव दङ मनिराम देवान। अब्ला बेनि जों राइट एन्सारा जागोन अप्शन बि। तरुणराम फुकनआ स्वराज पार्टीनि आफादगिरि जादोंमोन। नम्बर 17 कुइसन महारगढ़नि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन? अप्शन ए आव होनाय दङ चन्द्रकान्त सिंह आरो बार्मिस, अप्शन बि आव दङ बार्मिस आरो ब्रिटिश, अप्शन सि आव दङ बार्मिस आरो पुरन्दर सिंह, डि आव दङ बार्मिस आरो रुचितनाथ बुरागहाइ। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए चन्द्रकान्त सिंह आरो बार्मिसफोरनि गेजेराव महारगढ़नि दावहाया जादोंमोन। नम्बर 18 कुइसन प्रागज्यतिसपुरनि गोजामसिन राजाया सोरमोन? अप्शन ए आव दङ महिरंग दानब, बि आव दङ नरकासुर, सि आव दङ भास्कर बर्मन, डि आव दङ बानासुर। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए महिरंग दानबआनो प्रागज्यतिसपुरनि गोजामसिन राजामोन। नम्बर 19 कुइसन नरकासुरा बबे बंसखौ एबा राजबंसखौ गायसनदोंमोन? अप्शन ए आव होनाय दङ संलाथाम्बा बंस, बि आव दङ भौम बंस, सि आव दङ बर्मन बंस आरो डि आव होनाय दङ पाल बंस एबा पाल डाइनास्टि। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन भौम बंस। भौम बंसखौ नरकासुरा गायसनदोंमोन। नम्बर 20 कुइसन नरकासुरा सोरखौ बुथारनानै आरो भौम बंसखौ गायसनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन गपाल, अप्शन ए आव दङ गपाल, बि आव दङ भास्कर बर्मन, सि आव दङ घटकचुर, अप्शन डि आव दङ पुष्य बर्मन। बे टाइपिंआ मिस्टेक जादों, अप्शन डि जानांगौमोन। अब्ला नम्बर 20 कुइसननि राइट एन्सारा जागोन अप्शन सि घटकचुर। घटकचुरखौ नरकासुरा बुथारनानै भौम बंसखौ गायसनदोंमोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालाम, शेयार खालामना हो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो नोंथांमोना माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहर। आं बिदिनो भिडिअ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।